बे साना हाबदों ना ओंखारदों थारैनो जानांगौ जों बर'नि साफ्रोमबो बे डायलगखौ मिथिगौ आलायारन जाय बर'नि गिबि आबुं सावथुनमोन बेवहाय फाव खालामनाय क'क्राझार टाउननिनो क'क्राझारि गामिनि थागिबि मेघनाथ मुसाहारि आदैया दा गोब्राब बेरामाव नारसिनजानानै दं दा बिथांनि देहाया गाज्रि हालोदाव दङ गाज्रि हालोदाव दङब्लाबो आं दान्दिसे सावरायनो फैदों बिथांनि न'सिम फैदों दा फैजों बे आदै मेघनाथ मुसाहारि बिथांजों जोङो बिथांनि गोदोनि मावलांनाय आरो दा माबायदि थासारियाव दं बेजों एसे जोङो मिन्थिनानै लानो खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोन आं दा दङ नैबे क'क्राझार नोगोरनि क'क्राझारि गामिनि नैबे आदै मेघनाथ मुसाहारिनि न'खराव आरो बिथांजों लोगोआव दङ गिबियाव आदैखौ जों समनि रादाबनि न'खरनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय आदैया थांनाय गोलाव बोसोर बर' हारिनि थाखाय बा जों बर' जाथिनि थाखाय गोबां अबदान होबोदों नाथाय आदैखौ दासिमबो गोबाङा सिनाया दा बेनि गेजेरजों आं मोनसे सोंथि सोंगोन बर'नि जिथु गिबि सावथुनमोन आलायारन बे आलायारन सावथुनावबो सासे फावगिरि महरै आदैया दंमोन दा बे आलायारननि सोमोन्दै एसे फोरमायग्रोदो आलायारन जे सावथुन बे सावथुनखौ लिरनाया मेइनलि नीलकमल सोरगोयारि नीलकमल ब्रह्म लोगोसे बिजों हेफाजाब होदोंमोन लिरगिरि हिसाबै सोरगोयारि हिरमल कुमार दा गेजेर खन्द'आवहाय शुटिं खालामै एक्टर एक्ट्रेसखौ लालायनानै हिरमल नार्जारिजों आरो माबाजों नीलकमल ब्रह्मजों एना एनि जादों स्क्रिप्टखौ लिरनो दोनदों बेवहाय आङो जोबोद दुखु मोननानै सासे रुद्राम बसुमतारी होननायखौ लाफानानै नीलकमलखौ नीलकमलाव थांनानै बथलसे जौखौ लोंलायनानै आं मोनसे कुइसन सोंदों आच्छा जोंदाउआ सोर बिथाङा जोंनि बेल' नङा राधेकान्त ब्रह्मनि फिसाज्ला ट्रेजारि अफिसारनि फिसाज्ला होमबा नोंथांमोनहा बे आलायारनखौ एथ' गोजौआव दैखांनानै आरो बिनिफ्राय माने जोंदाउखौ गोजौआव गाखोहोनानै गुदियाव मानो दाननो नागिरखा होमबाथ' जोंदाउ थैसै नोंथांनि आलायारनखौ लानानै जि आसा खालामनो मिजिं खालामना फैदोंमोन बेथ' सेस बेबायदि बुंनायावहाय बिथाङा जोबोद दुखु मोननानै गाबै दोननिफ्राय थैलाय बुजिलाय आं स्क्रिप्टखौ लिरदों होननानै समाय लानानै बनानै दा बेवहाय आंथ' एफाग्राब माबा नङामोन आंखौ बबे माबायाव मोनखो बिसोरो राबेन कुमार ब्रह्मखौजों आंखौजों बुसा आरो गाबदा जौ फाग्ला होबाय बे जौ फाग्ला फिल्मावहाय आलायारनाव जौ फाग्ला होनाया ओरैबायदि जोंनि बर'नि कालसारखौ मोनसे बिराद गिदिर खावसे दैखांनाय जादों बर'फ्रा जे जौ लोंब्ला एखेबारे थाल गैया बेथाय गैया जायो बेखौ दिन्थिफैबाय बिनि बादैबो जेला माने बे फिल्मखौ माबायो होमबा कमल कुमार ब्रह्मआ बिजु फुकनखौ मिमांनि सिमांखौ लानानै शुटिं खालामदोंमोन कमल कुमार ब्रह्मआ ओइ नीलकमलनिया फब जाबाय गैला जाला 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 होनो गावनो थाङै थुङै जोंनिया शुटिंआ जोब्बाय दाना माने चित्राबनाव गुवाहाटियाव थांबाय थांनानै बेवहायबो जालायबाय अरुण नार्जारिजों ओमफ्राय सुलेखा नार्जारिजों गाराङानो जाला सुलेखा बसुमतारी दा गारां जायै हिसाबै आङो माने गाज्रिबाबो खोनासंनो गाज्रिबाबो बुंगोन जे ओइ नीलकमल दा आंनो 1,500 थाखा गारि गंसे मानो आं मिथिबाय हरनानै पेटि मोनसे जौ लाबोनाय एफा होबाय आं बथलफ्राव लोङाबा नोंसिनि गाराङा जाला जेला बेखौ लोंनो बन्धना जाबाय तখন आंनाव सोंबाय नों बोरै मिथिखो भुपेन हाजरिका आरो बे जोंनिया प्रतिमा पान्डे बरुवा मोनहा जौ लोङाब्ला खननो हाया खुनु आर्टिस्टआ जौ एसे नङाब्ला गाराङा फैया बेवहाय आरो बिराद मोजां जाबाय दा बे
आलायारन फिल्मनि सोमोन्दै आदैया गावनि देहाया लोरबांब्लाबो एसे फोरमायबाय आं बेनि सोमोन्दै बांद्राय गोलाव सोंनो सानाखिसै बेनि अनगायैबो आदैया नोंनि जिउआवहाय जोंनि जाथिनि थाखाय माबादि मा बिथिङाव कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन एसे फोरमायनानै होदो 1968 सनावहाय जेब्लानाखि माने बर' मिडियामनि इन्ट्रडाक्सन जायो तखन आङो माने टेस्ट होखांनानै नेसनेल हाइवेआव गोग्लैयो बेनिफ्राय आंनि जाथ्राया आराम्भ ससियेल लाइफआव आरो बिनि सिगांबो अबयसे पिटिसिनि आन्दलनावहायबो जों बारसोमदोंमोन बे पिटिसिनि आन्दलनाव बारसोमना भट बयकटआव जों जेल जायाखिसै माखासे जोंनि गामिया जेल जादों बे दिननिफ्रायनो 22 मेआवबो गावलायनायावहाय आं दंमोन बे माबे सननिमोन 22 मेआ 1968 सननि 22 मे भट बयकटनि उनाव बेनिफ्राय बेवहाय जेलानो गौमा मिथिं जानो नागिरदों 22 मेआव बे समावहाय जोंखौ एखेबारे माने माबायाव लांनानै दुब्लियाव लांनानै माने फेरि बारजाब्लानो गारनानै फैदों बेनिफ्राय बङाइ माने दुधनैनिफ्राय एखेबारे माने फेरि घाटनिफ्राय जोङो बङाइगावसिम थाबायनानै फैदों बेल' नङा जेलानाखि आङो साख्रि मावबाय साख्रि मावनायनि उनावहाय बेवहाय फैनानै एबसुनि कनफारेन्सआव आरो बेनिफ्राय बे बाल्थिंनि कनफारेन्सआव बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव माने फुड इनचार्ज जानानै बहुद खुंबोदों बिनि लोगो लोगो नैबे जेलानाखि 3 मेन एक्सपार्ट कमिटि रामबिलास पासवान 3 मेन एक्सपार्ट कमिटि ओमफ्राय एकर्ड जायो बेयावबो 3 मास आङो बे फुड इनचार्ज जानानै बेवहाय माने 3 मास थांदों बिनिफ्राय फैयै फैनानै बे माबायावबो जोंनि बे माने बड'खौ 6 सिडिउलावहाय हाबनायाव जेलानाखि माने डिक्सनारि गैया जायो प्रमदनि माने डिक्सनारिखौ ब्रह्मनि डिक्सनारिखौ बड' इंलिश हिन्दी डिक्सनारिखौ कम्पाइल खालामनो माइसुरावहाय 3 मास थाहैनांगौ बेवहाय जोङो सुरत नार्जारि आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बेनिफ्राय दलेश्वर बर' रामचरन माने ब्रह्म आरो आं दा बेखौ कमप्लिट खालामनायनि उनावसो जोङो 6 सिडिउलावहाय माने सोनो हादों होननानै आं मिजिंथियो दा बेनि अनगायैबो जों मिथिना मोनो आदैया बर' थुनलाइ मुलुगावबो आखाइ दङ दासिम गांबेसेसो लेखा ओंखारखो दा आङो जेलानाखि माने 2010आवहाय माने माबा जायो बिनि सिगां सोरगोनि लामा होननाय मोनसे गेटवे टु दा हेभेन होननाय मोनसे बिराद माने माबानि लेखाखौ माने बर'नि ट्रेन्सलेट खालामो बिनि सिगां 1974आव हिन्दी व्याकरण शिक्षा लिरदों बिनि उनाव बेखौ बिनि उनावहाय आङो ससिय' कालचार बड' पार्ट 1 एन्ड पार्ट 2 लिरदों बिनि उनावहाय आङो दा माने बै माने उल्टापानिनि माने महर्षि बाथौ रत्न नवीन ब्रह्मरि तीर्थनि जिउ खौरांखौ सोरजिदों दा माने गोसो दंमोन माने जिब जुनारनि खोथाखौ लिरनो दा नै बे अलखद समाव माने खोलोमबो दैनो हाला माने माबानो जथेनोबो हाला बे हालखौ आंहा बे मोनसे मिजिं थालांबाय दा बेनि अनगायैबो आगोल समावहाय आदैया लिरनाय बा सुजुनाय माबाफोर मेनुस्क्रिप्ट दंबायबायो नामा फोसावजायो लेखा महराव फोसावजायो बे ट्रेन्सलेट दं लेखा महरै ना लेखा महरै बेखौहाय खाबु मोनोबा निस्सय फोसावगोन दा सासे मानसिनो होदोंमोन निर्मला होननायखौ आङो बर'नि ट्रेन्सलेट खालामो दहेजनि सोमोन्दै बिराद गालिना बे बिहारनि बेंगलिया दहेजनि थाखाय बहुद मानसि बुथारो बेखौ माबानानै माने बर'आवहाय ट्रेन्सलेट खालामो बेयो आन्दारस्टिं जानानै दं खिन्थु थगायसुलाखाय आङो बेखौ हरफिनो दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनबाय आदैनि खुगानिफ्राय आं दिनै बांद्राय गोलाव खोथा सावरायनानै आदैनि लोरबां देहाखौ आरो खस्थ' होनो सानाखिसै जोङो निस्सय फैबाय थानाय समाव आदैजों जाहाथे राफोद देहाया फैयोब्ला आरो बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जों गुवारै फोरमायबावनो नाजागोन दिनै आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों